मानाव गेदेर मुस्रिमा माला दैमारि गागि बर' सावथुन दिहुनगिरि अनसायारि मानबिलाइ मानिनां गेदेमाजों गिबियावनो नोंथांखौ बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि बाथि बर' सावथुन बान्था फोरबोनि दिनैनि बे मेहेरगोनां गोथार बुब्लियाव जों मिजिंथिनाय बादियै बरायनो मोननानै बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि जानानै नोंथांनिसिम गोथार अननाय मोजां मोननाय गोरबोनि सिबिनायखौ बावग्रोनाय जाबाय। लोगोसेनो नोंथांनि अराय गोजोन जिउ आरो गोलाव जिउमानि थाखाय आफा आनान गसाइनि सेराव आखाइ खावजोबै आरज गाबनाय जाबाय। हे गेदेमाजों दिनैनि बे गोथार सानाव नोंथांनि सोमोन्दै फंनैसो रायखांनो मोननानै जों गावखौनो थारैनो देरगानाय मोनदों। बे रंगिना बुहुमनि बर' हारिमु आरो बर' सावथुन फोथाराव रुजुजाया रावजोंबो जोनोमा नोंथांनि जोंनि गेजेराव अनसुला बिफा मुस्रि गेवलां महेन्द्र मेस आरो अनसुलि बिमा मुस्रिमा महेश्वरी मेसनि गोथार गोरबोआव जोनोमा नोंथांनि दानि कार्बि आंलं जिल्लानि सिङाव थानाय मेसपारा गामियाव 1950 इं मायथाइनि 2 फेब्रुवारि गोथार सानाव आरो दिनै बेनो दोंसे गोदै जारिमिन बर' हारिमु आरो बर' सावथुन मुलुगनि मिजिंनि गेवलां फोथाराव सासे नंगुमै महरगिरि सिमां सुजुना थार आरो सैथोनि लामाजों हान्थियै दिनै नोंथाङा बर' हारिमुनि अख्रां थरसे जोंथि अलंबार बर' सावथुननि बिखायाव गंसे रुगुं गैयै गुवार लैथोमा जेराव दिनै उन जोलै महरगिरिफोरा गोग्गानायजों लोगोसे थुलुंगानाय मोनो नोंथांनि गुवार बिहोमाखौ सुजुना नोंथांनि सोमोन्दै गोसोआव रायखाङो। हे महरगिरि नोंथांनि सैथो आरो थार गोसो गोरबोजों सोरजिनाय बा दिहुननाय गासै गान 22 सावथुनफोरनो जोबोद गोजौ थाखो जादोंमोन। जाय नोंथाङा दिहुननाय सावथुनफोरा दिनैसिमबो रोजा रोजा सुबुंनि बिखानि गेजेराव दिदोम जायगा लानानै दं। बेफोरनि गेजेराव दिनैसिमबो खुगा खुगा सोलिनाय सावथुनफोरा जेरै गोरबोनि मिजिं 1993, हांमा 1993, खिथेरनि अर 1994, हाबिला 1994, नोंनि थाखाय आंनि जोनोम 1995, महर 1996, गोजा गोथां गोमो 1996, दाहार 1996, मोजोमसे अननाय 1997, अननाय मोजां मोननाय 1997, जोनोमनि सेर 1998, बेनोथ' संसार 1998, खाम्फा 1999, सोरांनि लामा 2000 आरो माखासे। लोगोसेनो नोंथांनि गोख्रों नाजानायनि गेजेरजों दूरदर्शन कमिसन प्रग्रामनि गेजेरजों गोबां दोरोङारि मोसानाय, बर' हान्जा मेथाइ मोसानाय, बर' बैसागु मेथाइ मोसानाय, बर' बाथौ बरदल गवालपारा मोसानाय आरो बर' हान्जा मेथाइ रोजाबनाय आयदाफोरा थारैनो जोबोद बाख्नायथाव आरो गोसोआव लाथाव। जाय नोंथांनि माव दिन्थिनायफोरखौ जों माब्लाबाबो बावनो हाया। बिब्दिनो नोंथाङा गोग्लैसोनाय बर' हारिनि आगोमा हारिमुखौ बयनोबो मिथिहोनो आरो मुलुगदांखा खालामनो थाखाय लाख लाख रां रुफा गारनानै मावबोनाय हाबाफोरखौ जों माब्लाबाबो बावनाय नङा। हे गेदेमाजों नोंथांखौ दिनै जों मा रावजों गोजोन होबावनो जोंनि खुगायाव दिनै थोजासे राव गैया। नोंथांनो होनो थाखायबो जोंनि आखायाव दिनै जेबो गैया। नाथाय बर' माहारिनो नोंथांनि होनाय बिहोमाया बे मुलुग संसाराव अरायबो जुगामि जानानै थागोन। जाय नोंथांनि होनाय बिहोमाया बर' हारिनि हारिमुखौ सावथुननि गेजेरजों मुलुगदांखा खालामनायजों लोगोसे जोंनि उन जोलैनो अराय गोथों लामा दिन्थिलांगोन। जोबनायाव नोंथांनि साननाय मावनाय आरो नाजानाय गासैबो सिमाङानो फारि फारि जाफुंथों बेखौनो जों गोसो गोरबोनिफ्राय मिजिंथिनाय जाबाय। जै जाथों गेदेमाजों, जै जाथों बर' महरगिरिनि, जै जाथों गेदेमाजोंनि, जै जाथों बर' महरगिरिनि, जै जाथों बर' हारिमुनि। एसेनोसै गोजोन्थों। नोंथांनि मोजां हास्थायारि फुंखा महिलारि आफादगिरि गुरु पबित्र बर' गाहाय नेहाथारि बड' सिनियर आर्टिस्ट एस'सिएशन। थेंक इउ।